बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सिङाव गोदानै मेडिकेल कलेज लुफुंनायनि खामानिया जागायजेननो बे समाव आबुङै लाहार-फाहार। फैगौ 7 डिसेम्बर तामुलपुर मेडिकेल कलेजनि थाखाय भूमि पूजन होगोन। बे गोथार हाबाफारिखौ तामुलपुरनि कसुबारि सकआव खुंगोननि दासान्दि लाहार-फाहार सोलिगासिनो। बे नोजोरजोंनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोनां सावराय मेलाबो जानानै थाङो। मिथिनाय बादिब्ला फैगौ 7 डिसेम्बराव तामुलपुर मेडिकेल कलेजनि थाखाय गोथार भूमि पूजन होनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैगोन। बे हाबाफारिनि थाखाय सावरायनाय मेलावनो एमएलए जलेन दैमारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एमसिएलए जिल्ला खुंगिरिया नुजाथिदों। मख'नो गोनांदि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा ओनसोलनि देहा सिबिथायखौ साबसिन खालामनायनि थांखिजों तामुलपुर मेडिकेल कलेज मोनफुंनायखौ जोबोद गोनांथार होनदों। फारसेथिं तामुलपुर जिल्लायाव गोदानै लुफुंनो लानाय गोदान मेडिकेल कलेजनि गेजेरजों देहा फाहामथायनि फारसे साबसिन खाबु मोनगोनखौ रायजो राजाफ्रा मिजिंथिनानै गोजोननाय फोरमायदों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।